सासे हिनजाव मानसिखौनो ओरै गोबालाबाय बियो मान सनमान गैया बेहा गावहा बिसि फिसा दंना गैया जाखो। हेल' मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन जोंहा इउपिपिएलनि राकेश ब्रह्म सारा दिनैहाय गावसिनि इउपिपिएल दोलोआव जगदान जाहैनाय सासे आइजोखौ मोदोम टाच खालामदों आरो गोबाख्रबनाय फटेजखौ जों नुनो मोनदों। दा बे गोबाख्रबनाय फटेजखौ लानानै जोंनि माखासे बर' आइजोफ्रा मा बाथ्रा बुंदों स' नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय। फारसेथिं जोंहा बिपिएफनि बिक्रम दैमारियाबो सासे हिनजावखौहाय बा सासे आइजोखौ बिथाङा गावसिनि बिपिएफ दोलोआव जगदान जाहैनाय आइजोखौ दिनै माफ्लार गानहोनानै दिनैहाय बिथाङा बिक्रम दैमारिया दिनै गोबाख्रबदों। बे बाथ्राखौ दिनै बै जाय गोबाख्रबजाग्रा आइजोआ बुंदों। दुखु मोननाय फोरमायदों बिक्रम दैमारि सारनिसिमबो। जोंहा आरो लाजिनांथाव आरो सोंखारिथाव बाथ्राया बेसो जोंहा इउपिपिएलनि राकेश ब्रह्म सारा दिनै सासे आइजोखौ बेफोरबायदि गोबाख्रबनाया दिनै समाजनि थाखाय सोंखारि जाथाव होननानै दिनै जोंनि बर' आइजोफ्रा बुंदों रायजोफोर। अब्ला रायजोफोर नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायग्रोबानो जाबाय। जोंहा राकेश ब्रह्मनि भिडिअ क्लिपखौ आं स्क्रिनाव होबाय, स' नोंथांमोना नायग्रोदों। सासे हिनजाव मानसिखौनो ओरै गोबालाबाय बियो मान सनमान गैया बेहा गावहा बिसि फिसा दंना गैया जाखो ना बेहानो फिसाइ गैया जाखो। बेहाथ' जेनेबा सोरनिबा सासे हिनजाव बिसिसो बियो, सोरनिबा बिमा सोरनिबा बिहामजो। जेनेबा हिनजाव मानसिखौ सनमान होनांगौ, खुलुमनानै हो, हेन्डसेक लानानै हो। बोरै गोबालाबायखो आंखौ बेफोरबायदि गोबालाबायनायमोनबाथ' ना आइ मा गुन्दाबा दा मा आखल जाखोबालाय मानसिफोरनि सिगाङावलाय गुन्दा जाखोना माखो साननानैसो थाव होफ्लांगौमोन आङो। दा रायजोफोर नोंथांमोना नायबाय था बिथांनि नैबे राकेश ब्रह्मआदि मा आखल दिन्थिदों आरो बिनि सायावनो दिनै बर' आइजोआ दिनै मा बाथ्रा बुंखो सान नोंथांमोना नुखाबाय नङा होनब्ला। अब्ला रायजोफोर आरो दायो दङ जोंहा बिक्रम दैमारि सासे आइजोखौ गोबाख्रबनायनि सायाव बे आइजोआ मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना नायलांदो। বাইদেউ এই মোবাইলত যে ভিডিঅ'টো দেখাই যি পাই আছে আৰু ট্ৰেণ্ডিঙত চলি আছে বিক্ৰম দৈমাৰী যে মহিলা মানুহ এজনক যে সাবুৰি ধৰিছে, এই ভিডিঅ'টো আপুনি চাই কেনেকুৱা বা কি পাইছে? এইটো ভিডিঅ' চাই কিনে মোৰ ভাল লগা নাই। আৰু এইটো বিপিএফ পাৰ্টিৰ বিক্ৰম দৈমাৰী ছাৰ মানে এনেকুৱা মহিলা মানুহক সাবতি ধৰিব নালাগে। মানে এনেকুৱা হ'লে সিহঁতে কি চৰকাৰ চলাব? তাৰ মহিলাৰ প্ৰতি অলপ দুৰ্বলতা আছে, সেইকাৰণে কেনেকে চৰকাৰ চলাব সিহঁতে? মহিলা মানুহ সুৰক্ষিত নাই দেখোন। अब्ला मानवगिरि रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नङा होनब्ला। दिनै राकेश ब्रह्मखौथ' बयबो रायजो राजाफ्रा दाउखा गोसोम होननानै सिनायो नङा होनब्ला। दा बे दाउखा गोसोमा एसेग्राब गुफुर एसेग्राब मोजां आइजोजों दिनै गोबाख्रबनो मोनदों। दा बे गोबाख्रबनायखौ लानानै दिनै जोंनि बर' माखासे आइजोफ्रा दिनै सोंखारिदों आरो लाजिथावना होननानै आरो सोबानांगौ बेबायदि मानसिखौ होननानै दिनै बे बर' आइजोआ बुंनायखौ जों नुनो मोनदोंमोन नङा होनब्ला। दा रायजोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियावनो स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।